जेन जिफ्रा इन्स्टाग्रामजों गोरलैयैनो इनफ्लुयेन्स जायो इन्स्टाग्रामाव जाखौ नुयो बेखौनो थार सानो जायखिजाया मोनसे ब्रेन्डा माखासे मानसिफोरखौ फिलिंस एबा भाइब्सनि मुङाव नामाव माबायदि बोरमा खालामनो हायो बेबो स्पेसियेलि जेनेरेशन जेड एबा जेन जिफोरखौ मोनसे भाइब्स एबा फिलिंस एस्थेटिक ना मा होननानै बुङो बेफोरबायदि भाइब्सफोरा लिटारेलि नोंखौ नोंनि पकेटखौ खालि खालामनो हायो आरो खालि खालामनायजों लोगोसे नोंखौ बरबादबो खालामनो हागौ बे बाथ्राखौ मोजाङै रोखायै बुजिनो थाखाय मोनसे बेसेबांबा मोजां एग्जाम्पल दं पे लेस बेयो जाहैबाय मोनसे शु ब्रेन्ड US हादरनि नैबे शु एबा जुथानि ब्रेन्डा 500 600 700 बायदि खम दामावनो जुथा फाननायनि थाखाय नामजादा नैबे साननैसो आगोल मोनसे ससियेल एक्सपेरिमेन्ट एबा प्रेंक खालामो आरो प्रेंकआनो जाहैबाय मानसिफोरा फिलिंस एबा भाइब्सखौ लानो थाखाय बेसेबां फाग्ला बेखौ ससियेल एक्सपेरिमेन्ट खालामनो मोनसे गोदान बिल्डिं लानानै मोनसे गोदान ब्रेन्ड नेम लानानै गावसोरनि जा 500 आव मोननाय जुथाफोर 600 700 आव मोननाय जुथाफोर बेफोरखौनो रिब्रेन्ड खालामनानै गोदान मुं होनानै बिसोरो गोदान श'रुमाव थिसननायसै आरो गावसोरनि ब्रेन्ड नेम पेलेसखौ सोलायनानै पेलेसि लिरनानै जुथाफोराव लेबेल होनायसै पुरा एस्थेटिक भाइब आरो लाक्जारि श'रुम आरो गावसोरनि जुथाफोरनि प्राइसखौ 600 700 निफ्राय 1800% बारायनानै बिसोरो गोदान श'रुमाव जुथाफोरखौ श'केस खालामबाय जेरै 25,000 30,000 50,000 1 लाख 1.5 लाख बायदि बायदि आरो बिसोरनि नैबे गोदान श'रुमखौ लन्च खालामनाय जादोंमोन गेदेर गेदेर ब्रेन्डफोरनि खाथि खालायाव जेरै लुइ भिटन बार्नेस माइकेल कर्स टिफानी एन्ड को आरो बायदि बायदि श'रुमखौ लन्च खालामखालि लाक्जारि दाम गोसा नु होनो थाखाय इन्टेरियर डिजाइनारबो बिसोरो हायार खालामदोंमोन जाहैबाय आरो पेलेसि मुंनि मोनसे इन्स्टाग्राम हेन्डेलबो खुलिबाय जाहाथे मानसिफोरा जेबो डाउट जाया आरो नोंथाङा मिथिखायो जानो हागौ जेन जिफ्रा इन्स्टाग्रामजों गोरलैयैनो इनफ्लुयेन्स जायो इन्स्टाग्रामाव जाखौ नुयो बेखौनो थार सानो आरो बे बाथ्राखौ नुनानै एबा खोनानानै नोंथाङा बेसेबांबा आसरित जागोन मानसिफोरा ब्रेन्ड आरो लाक्जारि श'रुम एबा लाक्जारि गोबां बेसेननि जुथाफोरखौ नुनानै लासैनो माखासे मानसिफोराबो बायनो हमबाय नाथाय जेब्लानो बिसोरो थार बाथ्राखौ मिथियो बिसोरनि एक्सप्रेसना नै बेफोरबायदि Are you serious? रियेलिटी आरो मोनसे प्रडाक्टनि क्वालिटिखौ चेक खालामाबालासिनो नायाबालासिनो सासे मानसिया बेसेबां गोजानसिम फैसा आरो रांफोरखौ स्पेन्ड खालामनो हायो नायदो मोनसे लाक्जारि फिलिं एबा भाइब्सखौ लानानै माखासे ब्रेन्डफोरा माबोरै मानसिफोरखौ गाधा बानायनो हायो आरो बेजों लोगोसेनो बेसेबां रां आरजियो बेफोरथ' जाहैबाय इन्डियानि आउटनि फरेन कान्ट्रिस एबा हादरफोरनि केस नाथाय जोंनि इन्डियायावबो दासान्दि बेफोरबायदि भाइब्सफ्रा करियान ड्रामानि एक्टर्सफोर करियान पप सिंगार बायदिफोरखौ सेलिब्रिटिसफोरखौ नायनानै इनफ्लुयेन्स जायो बैसोरनि बायदि लुक्स एबा ड्रेसिं स्टाइलफोरखौ खालामो आरो एक्चुएल रियेलिटिया जाहैबाय ब्रेन्ड्सफोरा ओरैबायदि सैतान बिसोरो गावसोरनि बिजनेस प्रफिटनि थाखाय मिथिखानानैनो पपुलार सिंगार्स एक्टर्स बायदिफोरखौ गावसोरनि गोदान स्टाइल गोदान डिजाइननि जि जोमफोरखौ गानहोयो जाहाथे माखासे फेन्सफ्रा बै सिंगार्स आरो एक्टर्स सेलिब्रिटिसफोरनि गोदान गोदान स्टाइलनि ड्रेसिं स्टाइलनि ड्रेसफोरखौ बायो मोनसे फ्रेश एग्जाम्पल साननैसो आगोल इन्डियायाव मोनसे ब्रिटिश रक बेन्ड कल्डप्लेआ फैदोंमोन कनसार्ट एटेन्ड खालामनो नाथाय बेसेबांबा इन्टारेस्टिं बाथ्राखौ खोनासं नैबे कल्डप्ले बेन्डनि दोंसेबो सल' खोनासंफेरै मानसिफ्राबो कनसार्टनि बेसेबांबा दाम गोसा टिकेटफोरखौ बुक खालामनानै कनसार्टखौ नायहैदोंमोन जास्ट टु लुक कुल Are you a Coldplay fan? Yes. What's the name of the lead singer? I don't know. Please don't. कुल नुनो थाखाय टटेलि शो अफ होमबा सानना नायदो माखासे ब्रेन्डफोरा बेनि गेजेरजोंनो बेसेबां प्रफिट खालामखो नेक्स्टआनो जाहैबाय पस्ट मेलन फैहांदों गुवाहाटीयाव नैबे जानो गोनां पस्ट मेलननि कनसार्टनि गेजेरजोंबो माखासे ब्रेन्डफोरा माखासे गोबां प्रफिट खालामगोन मानो होनोब्ला बै फैनो गोनां नभेम्बर डिसेम्बरनि कनसार्टखौ दानिफ्रायनो प्रमोशन खालामनाया सोलिगासिनो दं बेबो बिथां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खुगाजों पोस्ट मेलने বুলি এটা ডাঙৰ কনসাৰ্ট গ্ৰুপ আছে 8 ডিসেম্বৰত তেওঁলোকে গুৱাহাটীত আহি পাৰফৰ্ম কৰিব
आरो मामायानो जुदि प्रमोशन खालामगासिनो दंब्ला भागिनफ्रा मानो थाङा जानो आरो कनसार्ट जोबनाय लोगोसेनो मोनसे ट्रेन फैगोन जायफ्रा दाम गोसा टिकेटनि थाखाय कनसार्टखौ एटेन्ड खालामनो हायासै एबा कनसार्टखौ नायनो हायासै बिसोरबो खायसे मानसिफोरनिफ्राय कनसार्टनि भिडिअ क्लिप 50-100 बायदि रां होनानै बायनानै इन्स्टाग्राम स्टोरियाव लागायनोसै जास्ट टु लुक कुल माने आं कनसार्टआव थांदोंमोन माने टटेलि शो अफ नेक्स्टआनो जाहैबाय आइफोन इन्डियायाव आइफोननि डिमान्डआ ओरैबायदि बांलांदों मानोना आइफोनखौ कुल नुनो आरो ससियेल मिडिया जेरै इन्स्टाग्रामाव सोरबा सेलिब्रिटिखौ मोखां खोबथेनानै आयनानि सिगाङाव सेल्फि लानायखौ नुनानै माखासेयाबो आइफोन बायनो हमबाय आरो बै सेल्फियानो जाहैबाय एस्थेटिक फाइभ सेल्फि दानिया माखासे फैसा गोनांफोराथ' बायखाबाय आरो गैयैफोराबो EMI होनानै लानोसै आरो नोंथाङा मिथिखायो जानो हागौ इन्डियायाव 70% आइफोनफोरानो EMI होनानै लानाय गोजाजोबसो आरो नोंहा जुदि जेबो टेक्निकेल नलेज गैयाब्ला नैबे फनखौ लानानै जेबो मुलाम्फा गैया मानोना 70 to 80% फिचार एबा फांसनफोरखौ नों बाहायनायानो नङा बाहायोब्ला खालि WhatsApp, Facebook, Instagram, YouTube आरो मोननैसो गेमिं एप्स आरो जुदि टेक्निकेल नलेज दंब्ला बेखौ बुजिगोन आइफोननि हाफ दामनि फनफ्रावबो बेफोरबायदि एप्सफोरखौ आरामसे सालायनो हायो आरो केमेरानि बिथिङाव नायोब्ला ओरैबायदि फन्सफोर गोदान ओंखारबाय जेरै भिभ'नि लेटेस्ट फन सेमसांनि लेटेस्ट फन आरो नाथिं फनफोर बायदिनि केमेराजों आइफोननि केमेरायाबो हाया आरो नैबे भिडिअनि ओंथियानो जाहैबाय बेफोरबायदि लाक्जारि भाइब्स आरो फिलिंसफोरनि उनाव फैसा बरबाद खालामनानै जेबो मुलाम्फा गैया जुदि नों बेसेबांबा धोनि नङाब्ला रियेल बुरजा रां आरजिनोब्ला बेसेबां गोब्राब बेसेबां खस्थ' बेजों मोगा मोगि जा लाक्जारि एबा दाम गोसानि मुवा बेसादफोरनि उनाव दाखारथिं आरो बेजों लोगोसेयैनो शो अफखौ गार मानोना गोबाव समनि थाखाय दाम गोसानि भाइब्स एबा फिलिंसखौ लाबाय थायोब्ला नों माब्लाबाबो दाम खमनि मुवा बेसादफोरजों एडजास्ट जाफिननाया जोबोरैनो गोब्राब आरो माखासेफोरखौ बेफोर जाहोननि थाखाय डिप्रेसनाव थांनायखौ जों नुनो मोनो सासे मन्दिर खाथियाव बिबार माला फानग्रा बिमाया सानसेयाव 300-400 रां आरजिनानै बेनिनो बोथिसे जानानै बोथिसे उदै रानजानानै दोनथुमनाय रांखौ सानसेयावनो उरायहोयोब्ला बेबो आइफोन लानानै बै बिमानि बिखाया बेसेबां गुरलाब बारदावदों खेबसे साननानै नायदो